एदिसे हापांनि बखाखि अमायके जे खतुं बागै तंजाक माने बसकां साला बो जागाव बो साबजुनाल बागजानाय बसक टारगेट हाजाक बेलाखे हामबाय इति एदिसि हापांनि हयते जे यान डिस्ट्रिब्यूशन खतुं डिस्ट्रिब्यूशन मो जागा जागा चलेनाय इने और जागा चलेखा जत बिसियो न बरनि टारगेट जानाय अमो जास्ट टारगेट बेगिनिंगसि जत जागा खतुं माने सारा त्रिपुरानि 587 लेसो थुं जागानो अमाहाय खतुं बागजानाय सुदु खतुं सिमिया ते कয়েক दिन बिसिङाव रेगनाय बागनाय नेनि मस्किटो नेट बागनाय कारण मस्किटो नेट जत साइबानो आमचाइ रगत एरिया रग माजावनि आनि बांसिन मस्किटो नेट बागनाय रेगनाय बागनाय अमाहायके प्रोग्राम कन्टिन्यू न चलनाय ते बुतंगो काइसा स्कीम आइनर सिटी सानि मुतु अतो डिस्ट्रिब्यूशन खायनायनि बागै अलरेडी एप्लिकेशन सबमिशन चलै दंगो फार्स्ट सानि बारबार जे निरग दाइति जुनाल दाइति एप्लिकेशन सबमिट खाइबायदि जतनि सिभिल स्कुल खाइबाय जदि एलिजिबल हाके बरनो अतो गुरय जानाय